खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोनजि जिकेनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, भारतनि बबे हादराव ट्रेन गैया? अपसनाव दं ए केरेला, बि सिक्किम, सि मेघालय, डि हिमाचल प्रदेश। बेनि थार फिननायानो जाहैबाय बि सिक्किम। नैथियाव दं, फिरफिलानि अशक चक्रआव मोनबेसे धातु थायो? अपसनाव दं ए 20, बि 24, सि 22, डि 26। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि 24। थामथियाव दं, बियो मा जुनार जाय बिमा आरो बिफा सानैनिबो गाइखेर लोङो? अपसनाव दं ए मै, बि बोरमा, सि सेसा, डि केंगारु। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि सेसा। ब्रैथियाव दं, एर'प्लेननि टायारआव मा गेसखौ सोनाय जायो? अपसनाव दं ए हिलियाम, बि हाइड्रजेन, सि नाइट्रजेन, डि अक्सिजेन। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए हिलियाम। बाथियाव दं, भारतआव सबसे सिगां साहा आबाद मावजेननाय हादरसाया बबे? अपसनाव दं ए केरेला, बि आसाम, सि सिक्किम, डि तामिलनाडु। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि आसाम। दथियाव दं, भारतआव सबसे बांसिन बबे फिथाइखौ जानाय जायो? अपसनाव दं ए आपेल, बि थाइजौ, सि थालिर, डि मोदोमफुल। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि थाइजौ। स्निथियाव दं, भारतआव सबसे खमसिन सुबुं अनजिमानि रायजोआ बबे? अपसनाव दं ए गवा, बि केरेला, सि कर्नाटका, डि सिक्किम। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि सिक्किम। दाइनथियाव दं, थगायनायखौ मिथिग्रा आगजुनि मुङा मा? अपसनाव दं ए पलिग्राफ, बि स्टेन'ग्राफ, सि टेलिकाम, डि सिस्म'ग्राफ। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए पलिग्राफ। गुथियाव दं, बियो मा जिबि जाय जोनोम जानाय लोगो लोगो गावनि बिमाखौ खोमानाङो? अपसनाव दं ए जिबौ, बि बेमा, सि देवखाखर, डि थिकथिखा। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि देवखाखर। जोबथा आरो जिथि सोंथियाव दं, भारतनि बबे दैमायाव हिरा मोननाय जायो? अपसनाव दं ए गंगा, बि यमुना, सि कृष्णा, डि गदावरी। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि कृष्णा।